खुरमा नोंथांमोनखौ बिश्वकर्मा फुजानि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय बयनिसिमबो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौबो दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर। नै मर्निं दुगैस्रां लोबस्रां लाखाबाय आरो फुजानि खामानि मावनोसै आंहा। बयबोथ' मिथिखायो नालाय लोगोफोर दिनैहाय बिश्वकर्मा फुजा होननानै। आङो दा फुजानि खामानि मावनोसै आरो। मोजां मोनोबा लाइक खालामदो। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायदोंबा अननानै साबसक्राइब खालामना होलांदो सनाफोर। फैदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। मालाय बेहा ट्रेक्टर सुगासिनो। प्रसाद बानायबाय जोंहा। प्रसाद बानायखांजोब्बाय। एबार फुजा होनोसै लोगोफोर। जोंहा फुजा होनो रेडि सुखांजोब्बाय। नै सुखांनानै देलाय होजोबखांबाय गारिखौ जोंहा। थुखैखांजोबनानै देलायखांहोजोब्बाय। माला गानहोगासिनो। बाजारनि बायलायासै मिलाव गानहोनो। बेहेल बिलाइनिखौनो गानहोबाय। बेहेल बिलाइनिबाबो जायो। जोङो दा गारि मथर गाखोनानै बहाबा थाङो बहाबा फैयो नालाय गारि मथरखौ सनमान लाग्रोनोसै। गासिखौबो बिबार बिलाइ होनानै प्रसाद होनानै खुलुमनानै लाजोब्बाय। एबार माइ सौग्रायाव खुलुमफैबाय लोगोफोर। माइ सौग्राखौबो एसे सनमान लाफैबाय आरो। नै दा फुजा होनानै लाग्रोनोसै लोगोफोर न'नि मन्दिराव। गारि मथरखौ सनमान लाखांबाय। एबार आइ आफाखौ सनमान लानोसै। आइ आफानो प्रसाद होनोसै एबार। एबार फुजा थुजा होनानै लाखांजोब्बाय सनाफोर। फुजानि खामानिया जोबथ'बाय। लोगोफोर फुजा होखांबाय। दानिया प्रसाद जानोसै जोंहा लोगोफोर। इसिं अखं फुजा होखांजोब्बाय। नै लोगोफोर आंना दिनै ओंख्रिया बहल बिजौ बहल फिथाइ लगायनाय मैद्रु संसै दालि संसै पापर इरिसो एवलाबायनोसै दिनै फुजाखाय मिरामिस संसै लोगोफोर। दालिबो एसे संबाय आरो थाव सेरखांबाय आङो। मोनबायानो दालिया। मिरामिसखाय पापर एसे एवनोसै आं। पापराबो मोजां नंगौना नङाथाय एसे बोरैबा सिदोबदोबसो मोनदांदों नै। बे बारा मोजां बेराखै। पापरानो मोजां नङा गाज्रिखौसो मोनबोदों। गासिबो खख्रेब खख्राब जाजोब्बाय थाव बुरजा एवबाबो। नै मेगिबो रुनोसै आं ओंखामजों जानो पापर जायैफोरनो। बहलाव एसे जिरा पाउदार होनोसै आं। मोनबायानो। नै मेगि रुनायाबो जाबाय आंना लोगोफोर। बहल ओंख्रियाबो मोनबाय दालिबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय। बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।